हेलो गाइस आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म YouTube चेनेल आं दाख्लै मोनसे भिडिअ बानायदोंमोन जे लकडाउननि भिडिअ 24 मार्च खालारनि मोनानि 6 बाजिनिफ्राय 31 मार्च खालारनि हरनि 12 बाजिसिम आसामाव लकडाउन थासिगोन आरो बे लकडाउननि भिडिअखौ बानायदोंमोन लोगोसे मैयायो जे 25 मार्च मैया हरनि 9 बाजियाव भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा टुइट खालामबाय टुइटाराव फेसबुकआवबो लाइभ फैबाय बिथाङा भारतखौ आरो बारायनानै 14 एप्रिलसिम लकडाउननि बिथोन होबाय आरो बिथाङा फोसावबिलायावबो फोसावबाय लोगोसे बिथाङा बे फेसबुक लाइभ लोगोसे बायदिसिना इलेक्ट्रनिक मिडिया बिथांमोननि सिगाङावबो बिथाङा फोसावबाय आरो भारतआ 14 एप्रिलसिम लकडाउन थासिगोन आरो बे लकडाउनाव जोङो मा सलायगोन एबा जोङो मा खुला थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरो बे लकडाउनाव मा खुला थागोन एबा मा खुलिगोन मा दखाना खुलिगोन मा बुस्थु मुवा मोनगोन आरो बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना जेब्ला डिफेन्सनि खोथाया डिफेन्स आर्मी पुलिस बे थागोन आरो बे जोंनि जे रैखाथि बिफान बेहायनो बेफोर थागोन आरो लोगोसे बेनि अनगायैबो वाटार दैनि बिथिङाव लोगोसे एलपिजिनि बिथिङाव लोगोसे पेट्रल पाम्पखौ नांगोन नङा होमबा जायखिजाया इमारजेन्सि थासारियाव जोंनो जे गारिखौ लांनो होनबा पेट्रल पाम्पखौ नांगोन बेनि अनगायैबो फायार ब्रिगेड एम्बुलेन्सखौबो नांगोन आरो मेडिकेल डिपार्टमेन्ट 108आनो जा जे डाक्टरानो जा नार्सआनो जा आरो मेडिकेल डिपार्टमेन्टनि बायदिसिना मुलिफोर जे फार्मेसि बे फार्मेसिया थागोन आरो गासैबो स्टाफानो थागोन बेनि अनगायैबो नोंसोरा दखान होनना बुंनो थाङोबा नोंहा रेसन जानाय लोंनायनि रेसन आरो बे जानाय लोंनाय रेसनखौ नोंथाङा मोनगोन जे मोनबाबो नोंथांनि खाथिनि रेसन दखान खाथियाव थानाय रेसन दखानसो नोंथाङा थांनांगोन आरो गोजानाव थांबा जानाय नङा गोजानाव थांबा नोंथाङा बुजाना माने बेनि अनगायैबो फाइनान्सियेल डिपार्टमेन्टआ अन थागोन फाइनान्सियेल डिपार्टमेन्ट माने जेरैबायदि बेंक एटिएम आरो इलेक्ट्रनिक मिडिया बेफोराव अन थागोन आरो फाइनान्सियेल डिपार्टमेन्टआव आङो मैयानो बै मोनसे भिडिअ बुजायना खाबाय माबायदि थासारिया अन थागोन लोगोसे मा अन जानाय नङा एबा माया खुला थानाय नङा बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय जे मिटिं जेबो प्रेस मिट खालामनो मोननाय नङा लोगोसे पलिटिकेलनि जेबो राजखान्थियारि हानजायाव मिटिं बानायनो मोननाय नङा लोगोसे स्कुल कलेजथ' बन्द'आनो दंखायो नङा होमबा बेनि अनगायैबो पाब्लिक प्लेस जेरै नोंथांमोननि सक दखान बेफोराव नोंथांमोना जमा जानो मोननाय नङा बेनि अनगायैबो मन्दिरफोराव जे मन्दिर मस्जिद आरो बाथौ थानसालिफोराव 3निख्रुइ बांसिन सुबुं थानो मोननाय नङा बेनि अनगायैबो नोंथांमोना जे ट्रेन फ्लाइट आरो बायदिसिना गारि मथरनि बेलायाव बन्द' जानानै दङ नोंथांमोना बेखौ मिथिखागोन नाथाय पाब्लिक केरियार गारिफोरा सालायगोन आरो गंफा गंनै सालायगोन पारमिसन लानानै लोगोसे नोंथांमोना बेफोर जुदि आयेननि बेरेखा खालामोबा बेफोरखौ जुदि नोंथाङा फल' खालामाबा बेफोरनि नोंथाङा अभारटेक खालामोब्ला नोंथांखौ आयेननि साजा होनो हायो सरकारा आरो बे आयेननि साजाया जाबाय 6 मान्थ आरो 2 बोसोर नोंथांनो आगोलनि भिडिअनो बुंनाय जादों आरो आगोलनि भिडिअखौ नोंथाङा नायनोबा डिसक्रिप्सनाव लिंकआ दङ नङाबा आइ बाटामाव लिंकखौ मोनगोन नायबानो जाबाय आरो आं आसा खालामो बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोंहा जेबो उपाय गैला लास्ट उपाया जोंनिया लकडाउन होनांगोन आरो लकडाउन होनायनि उनाव जोङो बेनिफ्राय बारग'नो हागोन जुदि जोङो मोजाङै सलायोबा नङाबा जोङो बारग'नो हानाय नङा बेनिखायनो जोंनिया लकडाउन होनाया गोनांथि अब्ला भिडिअखौ माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नेक्स्ट मोनसे गोदान टपिकजों लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय आङो बाय